बे समाव नोंथांमोननि गेजेराव बिग आपडेट लानानै फैदों। गोबां सुबुङा जिउ खहा जादों, गोबां न' बां बायलांदों। गोबां बिबांनि बांग्रि मावनायनि जाउनाव गोबां सुबुंनि जिउ खहा, गोबां न' बां गारि मटर बायसिनदों। बे जाथाया जादों आफगानिस्तान, मेक्सिक', पापुआ निउ गिनिया। आफगानिस्तान हादराव 6.3 बिबांनि बांग्रि फैनानै सोमावग्लुंजोबदों। दासिमहालागै गोथै सुबुंनि देहाफोरखौ बोखांजोबनो हायाखै होनना मिथिदों। आफगानिस्तान हादराव बांग्रिजों 14 जन थैनाय गोथै देहा दासिमहालागै बोखांनो हादों आरो गासै 100नि बांसिन सुबुङा गोब्राब जखम जानानै दं। पापुआ निउ गिनियायाव 6.7 बिबांनि बांग्रिया बे हादरखौनो सोमावग्लुंजोबदों। पापुआ निउ गिनियायावबो गोबां सुबुङा जिउ जोबदों, गोबां सुबुङा गोब्राब जखम जानानै दं। मेक्सिक'आव 6.0 बिबांनि बांग्रि फैदोंमोन। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन। दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं न'आव खौरां लानो हागोन।